नै जोंहा आनिजों जोंबो दंफैयो दायो नुदोंना बे जाबाय आनि मा नाम खोनादों नोंना किनिसा ना नोंना किनिसा बसुमतारी ओमफ्राय नों मानो फैदों बेयाव मानो फैदों आगै मोनबाय ना जोङो फंबायनि जोंहा दिनै सासे फैलायबाय लकियानो फैलायबाय दिनै लकि फैदों लोखि जोङो दायो दंफैयो धेमाजि सिभिल हस्पिटालाव नै आनि आंजों दंफायो ओमफ्राय जे दङ गुमै ओमफ्राय जे दङ मादै ओमफ्राय सासे आब' दाहाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै जोङो धेमाजि सिभिल हस्पिटालाव मानि थाखाय फैदों बेखौ एसे मोजाङै खोन्थालांसै दायो जाबाय हरनि 11ता ना बेसेबां जाखो 10:45 एसे खोन्थालांबाय थानोसै आङो ओमफ्राय माने लोखि फैबाय जोंनाव लोखि फैदों लोखि जोंहा माने फंबाया आरो दिनै माने सासे गोदान फेमिलि जइन जालायबाय माने फैबाय आरो दिनै मेम्बार बारायबाय माने गोदान फेमिलि बेखौ एसे खोन्थालांनोसै माबायदि सेहेराखौ बे दाहाय एसे नोंथांमोननो खोन्थालांसै आङो उनावहाय माने जोंना बे आयं फिसाया जेला गाव देरगोन गाव माबायदिमोन ओमफ्राय दायो माबायदि जाखो बेखौ बियो निस्सय नायनानै नुथोंसै ओंखायनो आङो रेकर्ड जानानै थाथोंसै होननानै मोनसे बानायबाय आङो दै लोगोफोर जोङो दायो थांसै आरो नङा नों आगै गोदान होननायखौ मिथिना मिथियाखै मिथिबाय नुदोंना नुवाखै नों आगै गोदानखौ नुवाखै नोङो नोंसोर सोर फैनाय बाबाजों आइजों ओमफ्राय गैला आइयो गैला जालायबायनोलै आनिया ओमफ्राय मानो नोंलाय बेखौ गानबाय थाखो नै आयु खुना गोजांदों नामा गोजांदों बेलाय मा सुनालाय नै मोजां नुथारदों आयु समायना नुथारदों आंनिखौ देलायखौ खुयैखौ मोजां नुवाखै खुलाय अ दासो नुदों चाइनिस बायदि नुदों दासो खुना हो बाइकआव फैबा गोजांगोनथ' अखाबो हादों जोङो दायो फैनायखौ जोङो दसे नेगासिनो दं आरो नायनो माबायदि आं दहाय रायज्लायनाया एसे माबा जाबाय आंना थाबथाबाय सासे मानसि लोगो मोननानै आङो होन्दों जोंना देनां आयं फिसाया माने आंनि भिडिअखौ नायनानै गाव माने नायथोंसै आरो ओंखायनो आं माने रेकर्ड जानानै थाथोंसै होननानै आं भिडिअखौनो मोनसे बानायबाय आरो नै बानायबायसै जाबायानोसै मा जाहैगोन माने गाव माने मा जायो देनांहाय आङो बेबायदिमोन मोनसे समाव जेनेबा जोनोम जाजेननायावनो नै आंना आयं बोराया आयंआ आंखौ बिदिनो भिडिअ खालामना दोनदों ओमफ्राय दायो माने गावजों तुलना खालामबा माबायदि सानो बेखौ माने गाव नायनो थाथोंसै होननानै आङो भिडिअखौ बानायबाय आरो बे लोगोफोर खिन्थु मोजां जायो गाज्रि जायो बेखौ मिथिला आङो थेवबाबो माने गावनि रेकर्डनि थाखाय बा गाव उनाव नायनो मोनथोंसै होननानै आं बानायनानै दोननाय जासिगोन आरो ओंखायनो नोंथांमोना माने नायदोंब्लाबो गाज्रि कमेन्ट दाहो आरो माने मेसेजफोराव माने गाज्रि दा कमेन्ट हो नै ओमफ्राय जा सासे दंबाय एसे माबोरै खबरा बुं मोजां बेसे गोबाव जाफैगोन नोंसोर फैनाया जोङो फारसेनिफ्रायनो दंफैयो ओरैनो बेसेबांसो गोबाव जाफैगोन 1.5 घन्टा ना जाय दा बे गाखोनो लाबोखादों नालाय सोंसै आङो माबायदि समायना नंना नङा समायना खै केजि जाखो 3 केजि 200 ग्राम गुफुर ना गोसोमलै बिब'जों एखे आदसा ओमफ्राय बिब'फोर लाबोआखै आइयो दाथ' जों बैयाव हाबनो होला होखारहरदोंसो बैयाव माने अलरेडि हामबायनो आरो नै बेयाव माने जायगाया दं आरो बेयाव नै दा माने बेयावहाय माने हौवा मानसिफ्राथ' हाबनायनि एलाव गैया नालाय फ्रायबा मानसि माने हिनजाव मानसिफ्रासो हाबो जोंथ' बारा एलाव गैया ओंखायनो आं एसे खोन्थाबाय बेनो हाबनो मोनला नोंसोर हाबनो मोना ना बेयाव हौवा मानसिफ्रा नोंसोर थांसै सोरजों थांनो नोंसोरलाय नंगौ दे होमबा नोंसोर थांग्रोदो लोखि फैबायना लोखिबाव आरोबाव साला सुवादा सानैनि बिफा जाबायलै बे साला बायदि मानसिनि बे थाबनो माथो हाथाया बोरै गखोन ना सिगांनिफ्रायनो मा जाखो नोंहालाय मा जालायखो अ थांनो नागिरदों नोङो अ थांनो नैबे जाबाय ओमफ्राय बिबै बेनि जोंहा आयं फिसानि बे जाहैबाय बिबै नै नों फिसाजो मोननायाव माबायदि मोनखो गोजोनदों माबायदि गोजोनखो
माबायदिब्रा मोजाङालाय जोबोद मोजां मोखां नुवाखै नुबाय माबायदि इदि बिसोरनि बायदि माबायदि नोंसोर बायदि आयै माथो बिदिसो होनो हरानो सोरनि बायदि लादों बायदिमोन बिफान लादोंना बिमान लादों सिफान लादों बिफानसो लादों बिफानि माथो गोसोमसो नै बिफाया बिफायासो गोसोम प्रिया बायदि बिब' बायदि आदसा ओमफ्राय आब'आलाय मा सानदोंमोन फिसाला जागोन बायदि मोनदों ना फिसाला मोनगोन बायदि मोनदोंमोन आयै हाबाब बे माने नों आं आसा खालामाबो जायालै आब' बे माने भगबाननिसो दान नङा होमबा ना मा होनो भगबानासो बेखौ हरो नालाय नों आं बेखौ बुंबाबो जास्लाबजोबा ना जायो नामा जायाथ' आरो साननाय बायदि गासिबो ना बानायनो हायो नामा बानायनो हाबाथ' साननाय बायदि जाजोबाथ' मोजाङानो जागोन मोजां जायोमोन ना जायाना जाया मालाय जेखौ हरदों बेखौनो अननांगोन औ बेनो आरो खिन्थु किसुमान सोरबाया माने आंनो फिसालासो नांगौमोन फिसाजो फैबाय आंनो फिसाजो नाङा खिन्थु बेबायदि दाजा दै बेबायदि दाजा आङो बेखौनो मोनसे खावलायबाय रायजोफोरखौहाय आंना सिगाङाव फिसाजोखामोन दाबो आंनो फिसाजो नाङा फिसालासो नांगौमोन बेबायदि होननानै जाहाथे रावबो माने मिसआन्डारस्टेन्डिं रावबो जानाङा आं बेखौनो खावलायगोन जियानो फैयादों माने बे जाहैबाय जोंनि भगबाननि दान आं बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोननो ओमफ्राय जोङो दायो एसे खोन्थाबावनोसै आङो दसे समनि उनावहाय नोंथांमोना थांफाबाय था दै लोगोफोर दसेनि उनाव आं खोन्थाबावनोसै माबायदि सेहेराखौ ओमफ्राय आं बिमाखौबो खोन्थागोन आरो मा जाहैबाय माने दानिया जोनोम जानाय संख्या ओरैबायदि बारा जोंना माने जोंना माने बेवहाय फैनो थाखाय दा नैबे मोनसे रुमावहाय माने जायगायानो गैया खालियानो गैया ओमफ्राय मोनसे रुम दंबाय जाहैदों बेखौ एसे खोन्थालांसै बेयाव खालि दंना गैयाथाय मा जाहैबाय रुमनि थाखायनो रुमानो गैया जाहैबाय ओमफ्राय जुदि बैखिजाया रुम दं होनना बुंदों जों नायहैबाय जोंथ' नुदिया ओमफ्राय जाहैबाय माने दायो जुदि रुम मोनथाराब्ला माबायदि थानांगोन होनना बुंदों मिथिबाय ना नै बिदियाव थानांगोन एसे खोन्थासै दे आङो बेबायदि जायगायावनो माने दारहा बनानै थानांगोन होनना बुंदों बे जायगायाव बेयाव आरो नैबे जायगायाव बिदियाव आरो जुदि रुम मोनथाराबा आरो बिदियावनो थानांगोन आरो ना रुमे नायबाय दं আমি নাপালো দেখুন নেদেখিলো নহয় বলকচোন বলক চাওঁগৈ মানে নুৱাखै আৰু না ओमफ्राय जोंना बायद'आ হা অ যদি নাপায় আচ্ছা এনেকুৱা থাকিব লাগিব ন উপায় নাই কি কৰিব ন বাইদেউ উপায় নাই बुंबाय फैगासिनो दं जोंनो ओरैजाय पेसेन्ट नाय नेকি बियाव न नै बेयाव जों दायो थासिगोन आरो बेयावहाय बिया खालि न बेयाव आरो उफाय गैया माने जायगा गैया बे मोनसेयाव ओमफ्राय ओरैबायदि टेगाव जों थानो मोनसिगोन दायो जायखिया हरसेल'सो थानांसिगोन नालाय बेयावनो नै बेयाव जायखिया जों दायो थाफैसिगोन आरो उफाय गैया मा खालामनो माने माबा बायदिथ' जाला नालाय बेयाव सरकारिसोथ' ओंखायनो माने जेरैखि जाया एडजास्ट खालामना थानांगोन आरो रुमखौ मोनबाय गुमै रुमा दङ मोनसे दङ रुमखौ जेने थेने मोनसे मोनबाय नागिरना जोंना बायद'आ जोंखौ नागिरना होबाय बायद'खौबो एसे गोजोननाय होनांगोन जोङो ओमफ्राय दायो लाबोसिगोन आरो माने खामानियाथ' जाखाजोब्बाय नालाय अलरेडि दायो लायसिगोन खोमा जोंना थफ्ला लाखाजोब्बाय ना थफ्ला लाखाजोब्बाय सोलायनोसै जोंहा खारनोसै आंनियाबो ला बयखौबो ला आंनियाबो थिखो बेखौनो थिखो आंनियाबो थिखो थिखो जोंना एखेबारे जोनोम जानायखौ लाबोबाय एबार खोन्थासै आं दहाय होनदोंमोन ना देनांहाय माने गाव नायनो थाथोंसै होननानै भिडिअखौ बानायनो होननानै खिन्थु मोनगोन ना मोना मिथिलानो ओरैबायदि समायना आरो आङो बिमायं हिसाबै बेखौ आख्रिबाद होबाय जेरै समायना बिदिनो समायना रमायना जाबाय थाथों नै नामखौथ' दोनथ'नाय जायाखै बर्थमानसिम जास्ट माने खैथायाव जोनोम जादोंमोनलाय टाइमा 10ता 52 आयौ हाव सुइट आयं आंसो दांना आयं नै आयंखौ मोजां खोन्थासै आं नै नुदोंना ओरैबायदि बिउटि गुफुरनो मेगना मोदानदों नामा नै आयंसो आङो 3 केजि 200 ग्राम आयौ हाव ओरैबायदि समायनाखा नै बिउटि ओरैबायदि बिउटि
सिनायदोंना सिनायदों नै मोजां नायखाबायलै नै आगैया मोजां नंना नङा नि मोजां ना बिउटि ना बिउटि कुइट होनना ना किउट होनो किउट किउट फैबाय नै हौवाया एकदम रेडि मालाय फिसाजो मोननायखाय खुसि जादों खोमा दाहाय रायज्लायबासो मिथिगोन र' माबायदि बोरो आं गाव देनांहाय मोजां नायथों गाव देनां देरबा आं बिदिमोन होननानै नै आइया नायनो हायाखै मोदानदों खोमालै र' नै मोदानदों खोमा एबारसो आइयो नायमारदोंथ' मानसियाना आइयै आइसो नायमारदों ना नै आं आयंसो आयं बोरायसो आङो आयं बोरायसो नै आं आयं बोरायसो नायमारदोंलै आंखौ बेनो आइया नायमारदोंथ' आयंआ आं आयं बोरायसो दै देनां नों नैखौ नायदे देनां गिदिर जाबा दे नै आयं बोरायनि भिडिअखौ नायदे नोङो नै आं दोनखाबाय भिडिअ बानायनानै नोंखौ एबार लाबोफिनबाय थांफिनसैलाय रुमावहाय एसे खोन्थालांसै लास्ट एन्डिं आङो एबार भिडिअखौ लानोसै आरो ओमफ्रायथ' उनाव लानो मोनला मोनला बेखौथ' मिथिला ओइ लास्ट आरो माबायदि खस्थ' हिनजाव मानसिफोरा समाव फैयोब्ला जोङो थांफिनजोबसै गासिबो गाव गावबागाव आरो ओरैसो ओरैबो थांजायो ओरै फैदो गुमै एकदम गुमैया सिगां सिगांथार बिसिना माने महा गोजान नालाय एकदम न'आव थांसि जाबाय खोमा गुमैया ओंखायनो सिगां सिगां दै नोंसोर थांदों होनबा एबार जोङो फैफिनबाय आरो नै जाय थांफिनबाय सोरबाफ्रा माबोरै नुखो लोगोफोर भिडिअखौहाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो बाब अखाबो हाबावदोंसो ओरैजाय नै थांसै ना बाबाथ' बिराद अखा हादोंमोन नामासै गैला जोंनो लास्ट 12ता जाबाय दायो 12:30 जाबाय हमना ला जोङो माने बेमारिखौ गारबोबाय आरो बेमारिथ' माने बेमारि हामखाबाय नालाय ओंखायनो जों गारना फैबाय ओमफ्राय माने गाबोन रिलिज होगोन होनना बुंबाय खैथा बाजियाव रिलिज होगोनथाय बेखौथ' बुङासै मथथे गाबोन रिलिजखौ होगोन होनना बुंबाय आरो आदसा लोगोफोर माबोरै नुखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो होमबा आं भिडिअखौ दोनथ'बाय नै जों मोनाबायबो मोनाबाय माने खोमसि जाबाय आरो दे